चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि नांदरबारियाव मैदेर फालोनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि गोब्राब जोखोम। चिरां जिल्लानि सान्तिपुर हालामाव साननि समावनो मैदेर फालोनि उदखार। बिटिआर हालामाव दासान्दि मानसि आरो मैदेरनि गेजेराव मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि बेन्दोङाव गोग्लैनाय नांदरबारि गामिनि साननि समावनो मैदेर फालोनि उदखारखौ नुनो मोन्दों। फालोसे फैनाय मैदेरनि उदखाराव नांदरबारि गामिनि 32 बोसोर बैसोनि सहदेब बसुमतारी आरो 13 बोसोर बैसोनि फुंजान नार्जारी सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सानै सुबुंखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव लाना थांनाय जायो। फारसेथिं गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला फालोसे फैनाय मैदेरा गय बागान, फरायसालि आरो गोबां सुबुंफोरनि आबाद मावनाय थिलिखौ खहा खालामलाङो होनना मिथिहोयो। बे खौरांखौ मोननानै रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि थामहिनबा रेन्जार जसमनिक मुसाहारिया गावनि मावसुमा बिथांमोनखौ लानानै जाथाय जानाय जायगायाव थांना उदिस लाहैयो। फालोयै फैनाय मैदेरखौ हाग्रा फारसे होहरफिननो हायो, लोगोसे रायजोफोरखौ रैखाथि होनोबो हायो। जोखोम जानाय सुबुंफोरनो फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायो। आच्छा, मैदेराथ' जेनेबा बे हाग्राबो खाथि एसे खुब बेसे बेनिफ्राय 10 किल'मिटारल' जागोन हाग्राया। आरो हाग्रायाव खुब दा जानायनि अभाब आरो बिसेसकै बिसोरो माने जाय आदारा गावसोरनि थाखाय प्रटिन बेफोरखौ नागिर जानो सेस्था खालामो। दा माइनि बोथोर हिसाबै बै दा खिलिहांनाय माइनि बे बिजौखौ जानो बिसोरो खुब मोजां मोनो, खुब सम्भब, जायनि थाखाय बिसोरो फ्राय गामि एरियायाव बिसोरो फैबाय थानो नागिरो आरो। दा जिनो हक फैबाय, जोंथ' आरो बे जुनाद बुस्थु आरो बिराद गिदिर, बियो जोबोद बोलोगोरा। जों बेखौ होनानै आरो होखारनानै जोङो हरखाब बेबायदि होहरनो हाया। बेखायनो जोंहा मोनसे प्रट'कल दं। डिपार्टमेन्टेलि जोङो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांगोन। जोङो जिहेतु सानाव फैदों, सानाव जोङो बेंनानै दोनगोन सानसे, बेनिफ्राय मोनायाव जोङो बेखौ लासैनो हगार हरनायनि बेबस्थाखौ खालामगोन। गोजौ लेभेलनिफ्रायबो बेनि इन्सट्राक्सन आरो जों सिस्टेमानो बेनोखा, जिहेतु जों बेखौनो बेबस्था लागोन आरो। सार, गामि ओनसोलाव दासान्दि बिराद मैदेर फैगासिनो, बे चिराङावल' नङा, उदालगुरि बाक्सायावबो। बिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था दं नामा? बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों, जिहेतु मोनसे जोंनि जेसेबांनाखि गोदो फरेस्ट दंमोन, बियो फ्राय एसे जेरैबायदि बिबांनि जुनादनो फरेस्ट नांगौमोन, बे बिबाङाव फरेस्टआ दिनैहाय गैला आरो जाग्रा आदारनि खुब अभाब जाहैबाय। दा बेखायनो जोङो नैबे गोदान मोनसे जेनेरेसनाव गोदान मोनसे सिन्था धारनाजों दानि जों फरेस्टआ जाय आदारखौ जुनारफ्रा जायो, बैफोर आदारफोरखौ जोङो दा हाग्रायाव रिप्लेन्टेसन खालामनो थाखाय प्लान लागासिनो दं। ओरैनो मा माखौ आदार जायो? जेमन जोङो जेनेबा थाइगिर बिफां, खान्थाल बिफां, जाय आदारफोरखौ बियो खुब जानानै मोजां मोनो। बेनिफ्राय बै मोनसे आदुमब्रा बिफां, बिनि बिलाइखौबो जायो, फिथाइखौबो जायो। बेफोर गासैखौबो जोङो गायजोबनो थाखाय प्लान लादों आरो। बे गामियाव साबसे खहा जाखोनो देहानि मा जाखो? दिनैहायथ' खहा जायासै इसोरनि अननायाव, सानै इनजुर जादों। बेनि थाखाय रिहाबिलिटेसननि थाखाय आं बेबस्था खालामगासिनो दङ। नै फर्म फिलआप खालामबाय। बे उइदिन माने 2-3 मासनि गेजेराव बिसोरो रिहाबिलिटेसननि थाखाय थोजासे नङाबाबो एसे बिबांनि बिसोरो ट्रिटमेन्टनि थाखाय हेफाजाब मोनगोन सरकारनिफ्राय। दा मोनायाव फैबावनो हागौ, बेनि थाखाय माबा मोनसे? दा मोनायाव फैबावनो हागौ, बिनि थाखाय जोङो दा मोनासिम थागोन। दा मोनायाव बेलासि मोना जोङो बेहाय एथम गावनानै एसे साइड हगार हरगोन बिसोरनो।